Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel बरायबाय नोंथांखौ फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथाङा भिडिअखौ मोनसाबजानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै भिडिअब्ला नोंथाङा भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअ जाहैबाय लोगोफोर दा जोंनि गेजेरावथ' गोबांथार जों निउस मिडियाफ्राव नुनो मोनखायो हिन्जाव लाना खारनाय हिन्जाव दोनखारलांनाय बहाबा खारलांनाय थिग बेबादिनो आंनि भिडिअआव दिनै सासे मानसिया हिन्जाव लाना खारनानै दं ओमफ्राय बिनिनो नोंथांनि एसे मदद नांगौखाय आं नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय बेनो जाहैबाय लोगोफोर सासे हौवाया हिन्जाव लाना खारनाय दं बिथांना बिसिबो दंखायो ओमफ्राय फिसा सासे दंखायो थेवबो बिथाङा हिन्जाव लाना खारना दं आरोना गोमाना दं बिथांखौ नुफ्लांबायोबा नोंथांमोना आं नोंथांमोननो फट'खौ होना होग्रोनि नोंथांमोना फट'खौ नायना ला ओमफ्राय बे फट'खौनो मबाइल नाम्बार लिरनानै दोनखायो कन्टेक्ट नाम्बार नोंथांमोना नुयोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जायगाफोरखौ आं खिथाथ'लायला नोंथांमोना जिखुनु जाया नैबे मानसिखौ नुयोब्ला नोंथांमोना हमनानै दोन नङाबा हमनानै दोननानै नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बार होखानायाव कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरोना जाहाथे बिसोर सानै मानसिखौ हमनो हानाय बायदि थाबैनो ओमफ्राय आं बारा जेबो बुंला नोंथांमोना बे मानसि सानैखौ नुयोब्ला हमनानै दोन ओमफ्राय कल खालाम आरोना नोंथांमोन स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होखादों ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला बेखौनो नोंथांमोननि मदद नांगौखाय एसे भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामहरबाय नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां मदद खालामबानो जाबाय लोगोफोर हाजासे शेयार खालाम जाहाथे बयबो नुनानै नैबे सानै मानसिखौ हमनानै दोननो हानाय बायदि आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय